बियो जाहैबाय ग्रीन स्क्रीन थानानै जुदि भिडिअ बानायोब्ला बे बेकग्राउन्डखौ आङो खोमोरजोबनो हायो आरो एसे गुसुं जाबाय थास' बिथराइजों बयलार गासैनिसिम गुड मर्निं खुलुमबाय आङो सायखं फैथारलायबाय सोरांस्लाब मोनै नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे ब्लग भिडिअ लानानै जायफ्रा ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो जायफ्रा मोजां मोना नोंथांमोनाबो ससे नायब्लानो जाबाय बेफोरबायदि ब्लग भिडिअ सानफ्रामबो दैलिक आङो नैबे चेनेलाव लाबोबाय थायो बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांबाय थानोसै थ' लोगोफोर नैबे जाहैबाय ग्रीन स्क्रीन बे ग्रीन स्क्रीना बेमासिम जोबनानै ओरैबायदि लेथ्रा जाबायमोन दा बेखौ आङो सुगासिनो दङ गोदानथ' बायनो हाखायानोसै नोंथांमोन गोदान बायनो फैसा गैया बेनिखायनो पुराना ग्रीन स्क्रीनखौनो आङो दायो माने जिबन साफुनजोंहाय सुगासिनो दङ दा बेखौहायनो आङो माने सुनानै क्लिन खालामनानै बेखौनो आङो इउज खालामफिनगोन बे ग्रीन स्क्रीनखौ सुखांबाथाय लंपेन्ट दं सुनो गामसा दं गस्ला बायदिसिना बहुत बुस्थु दं सुनो नोंथांमोन मेंलायबाय आङो जियानो जा जानाय लोंनाया सिगां ओमफ्राय दायो माने रेडि जालायबाय जानो नै थास' बिथराइजों बयलार दा माथो दरथामल' नैबे जाहैबाय रुटिनि ओंख्रि फुङावहाय जोंहानि आइया रुटि सावो नालाय बिनिनो ओंख्रि बेयो लगाय लथाय नै सयाबिन आलु बायदिसिना बार' मिसल ओंखामा एसे माइब्रा होदेरनाय नामाथाय सिथाबलायदों दायो जाग्रोनानै लानोसै देखायनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय बबेथिं थांखो दा बिसिना माने गुदनि माबा 10,000 15,000 मोननो नागिरदोंनोलै एकदम फुङावहायनो खारदावलागासिनो दङ मोनगोन ना मोनाथाय मोनबाथाय दाहार लानांगोन र' 2,000सो हिनजावफ्रा बिराद फैसा मोनोलै सरकारनिफ्राय हौवाफ्रासो जेबो मोना ब्लेड बायदि गोबावमोन थरमजोब्बाय खर'नाबो अबस्था गैया नै मालाय खर'खौ बायोब्ला गोदान बायोब्ला माबा होयोनो मा होनोमोनलाय बिदि नालिस होयोनो आंथ' मिथिया डाइरेक्ट लाबोदों आरो हागासिनो बिदिनो मा बोवाब्रा जादों आङो बोलो होथाब होथाब हागासिनो दङ गेदा गुदा जाजोब्बाय नालिस होयोनो ओमफ्राय उनावसो मिथिबाय आङो खर'खौ बायोब्ला माने नालिस होयो ओमफ्राय दा खदाल बिखुंखौबो दोनो रोंगोन ना रोङाथाय फार्स्ट टाइमसो दै आङो खदाल बिखुं आंनि खदालनि बिखुंखौ माने आङो सासे बङालिखौसो दोहोदोंमोन माने ओमफ्राय दा बियो बायबाय ओमफ्राय दा माने आङो दोनो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम नै नायनो हागोन फार्स्ट टाइम माने जागोन ना जायाथाय जानला माला दोनसै एसे जावजासाबलाबायनायनि आन्थाल' संसार जाबाय नालाय फारसेनिफ्राय नांजोबसिगौ नै खदालखौ दोखांबाय आङो खिन्थु मादि जाखोथाय नै माबायदि जाखोथाय दोबाय आङो जानला मालानो एसे गुसुं जाबाय संसार जाबाय नालाय फारसेनिफ्राय सिखानिफ्राय रुवानिफ्राय खदालनिफ्राय गासिबखौबो नांजोबसिगौ माने सेंग्रा समावथ' बेफोरखौ पात्ता लाया उदिस लाया जेब्ला हाबा जागोन ना नोंथांमोन सेंग्राफोर अब्ला फारसेनिफ्राय नांजोबगौ जायो बाबारे बाब खदालनिफ्राय सिखानिफ्राय रुवानिफ्राय गासिबखौबो फारसेनिफ्राय नांजोबगौ जायो सोरनावथो नागिरनानै लायबाय थानो ने माबा मोनसे जाब्रबनो दासो मिथिदों संसारनि बाला गुदुङा बेसेबां गुदुं बेसेबां माने गरम खबरदार सेंग्राफोर थाब थाब हाबा दाजाखा नङाब्ला बाला गुदुङाव गाब्र'नांगौब्ला आथिं सुनो दै गुसुबो मोननाय नङा समजों लोगोसे खारफा फरायनानै ला उनावहाय आरामै माबा मोनसे जब मावनानै जुलि जानानै संसार जा गरम गरम दाजा सेंग्राफोर गरम गरम हाबा दाजालाबाय नङाब्ला गाब्र'गोनबो फस्थायनांगोनबो उसुं खना गाबखुमालाबायनांगोनबो दिनै माखौ जागोन गाबोन माखौ जागोन समफोर माखौ जागोन सिन्थायानो बेलेग जायो माने संसार जायोब्ला माबा मोनसे खामानि दामानि थाखानायब्लाथ' जेबो प्रब्लेम गैया र' सोलिसाबनो हायो दाथ' जोंफोरनो नाय जेबो खामानि गैखाया उपाय गैया होमबाबो माने ओरैबायदि खस्थ' खालामनानै माने सोलिनांगौ जानानै फैगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोन सेंग्राफोर जानला माला गरम गोसोथोलाबायनानै दा लाबोलाबाय एसे सानग्रो एसे बायदिसिना मावनानै लाग्रो बादायलायनाय जुग नोंथांमोन जोंफोर दा खदाल मोनसेखौनो दोनो रोङा नै जेने थेने माबायदि जाखोथाय मिथिला संसार जानाया गोरलै नङा सेंग्राफोर गरम दाजा थ' बिदिब्ला नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला जायफोरा माने मोजां मोनदों मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय गावनिनो लोगो फंबाय बन्धु भाइ बाहागि साननानै बेफोरबायदिनो माने ब्लग भिडिअ सानफ्रामबो आङो लाबोबाय थायो नैबे चेनेलाव बिदिब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि